खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 नि स्टुडिय'आव आं सोमखोर बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि एसएसएलसी आरो एचएस आनजादनि रिजाल्टखौ 31 जुलाइआव फोसावगोन रनज पेगु। अरुणाचलाव आईटीबीपी रौनिया हानजानि जिउ खहा। आसामाव उफ्रा बिसायख'थि थाबैनो खुंफुंगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। कभिड-19 दुंहाव थासारिनि थाखाय आसामावबो 2021 मायथाइनि एसएसएलसी आरो एचएसनि जोबथा आनजादखौ खुंनो हायैयाव आसाम सरकारा गंफ्रोम फरायसालिनि एग्जाम इभालुएसन कमिटिनि जोहै सिगांनि आनजादफोरखौ बिथा खालामनानै एसेसमेन्ट खालामनाय आनजादनि फिथायखौ थांनाय 12 जुलाइआव अनलाइन फाइनाल साबमिशन खालामनाय जायो। मख'नाय जायोदि एसएसएलसी आरो एचएस आनजादनि फिथायखौ 31 जुलाइआव फोसावगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि बिथां रनज पेगुआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। बावैसो सिगां सुलुङाव मिथिनाय बायदि आईटीबीपी रौनिया हानजाया अरुणाचलनि फांग आरो फालसेनि गेजेराव बोथोर गाज्रिनि थाखाय थांबाय थानाय समाव गंसे गारिजों सौग्रावनानै जाब्रबथाय जायो। लोगोसे सासे रौनियाया जायगायावनो जिउ गोमायो आरो सा-7 रौनियाया गाज्रि जखम जायो। जखम जानाय रौनियाखौ देहा फाहामथायनि थाखाय हेलिकप्टारजों आईटीबीपीनि हानजाया हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो होननानै एएनआईनि सुलुंनिफ्राय मिथिनाय जायो। आसामाव बावैसो समनि उनावनो उफ्रा बिसायख'थिया जाफिनगोन होननानै नोजोर बोनानै दानि जथायै सरकार सालायनाय बीजेपी, यूपीपीएल, जीएसपी आरो एजेपी राजखान्थि हान्जानि गेजेराव सावरायलायनाय जागासिनो दं। बेजों लोगोसे जीएसपीनि गाहाय दैदेनगिरि एमपी नब कुमार सरनियाया दानि जथायै रायजोनि सरकार सालायनायखौ जीएसपी दोलोआ माखासे बिथिङाव नांगौ बायदि खाबुखौ मोननो हायाखै होननानै फोरमायनायजों लोगोसे जीएसपी दोलोनिफ्राय एखुथायै बिजाथि होगोन होननानै बुंथियो। गुबुन फारसेथिं जीएसपी दोलोनिफ्राय देरहालांनाय इएम घनश्याम दासआ बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायनाय जायाखै होननानै बुङो। लोगोसे इयुनाव बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।